Hello guys, दिनै जों सुबुंकाटायाव थांगोन। सुबुंकाटा दलंआव जों साथाम थांगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैना भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय। Guysफोर दा जों बेक लानायाव थांदों बाइक लानायखौ नायनो। सोरनै आसोला पस्ट लानो ओंखारदों मबाइलाव गंसे लानाय बिजोंनो पस्ट लानोसै जोङो दा पस्ट लानायखौ लास्टआव एसे दिन्थिना होगोनलाय खोन्थिना होगोन। Ada, ini na? Oh. Oh ini masalah kita black and white guna. Ini guys ini Sumbangkata Dolonga. Dari jangan belahi kan dah, betul bilang pada. Noi Asalhor lu kesasi video noi. Nah roh. Noi Asalah buhud mengbai. Maku rasal, mau di khor pura. Mau di mesang. Mau di mesang. Siri miri jai nama. Labai nama. Mesang tali dia. Nunggu. Tiga benakam.
हेल' गाइस जों दा फैफिनबाय बेलासि जाबाय दा ओइ केमेराया मावग्लुंदो फाग्ला र' ड्राइभाराबो जोंना अरिजिनेल रायना गरेकद्राय ओइ र' फाग्ला बारा दावरायना लोगो सानैनो दा फैनायाव साब्रै जाबाय दानि सानामोन जोङो भिडिअखौ बारा मोजां बानायदिया मानोना जोंना एसे प्रब्लेम जादोंमोन दा लोगोफोर थांफिननायनि ब्लगखौ नायदो माबायदि बेलासियाव ओरैबायदि साफा जायो होनलाय ओ भाई साहब सिख्लायावनो देरगामानो जोंबो देखायबानो हिनलाय एसे एसे सिख्लाखौ नुगोन आसोलफोरा डेन्जार दाब्रायदोंनो सिख्ला सासेखौनो सेख'लायदो माबा बिदि नङा र' नोंनिया दा जों थांगासिनो सिख्ला एदावलांसिन एबार लोगोफोर सिख्ला एदावनायाव माबायदि जायो नोंथांमोना लिंहरनायाव थाबाय सिख्ला एदावनायाव एसेबाबो एसेबां जानांगोन नोंथांमोनासो सोर सिख्ला एदावनायाव एबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर कमेन्ट खालामनोबो हरनाङा लोगोफोर भिडिअखौ नायबाय जेला कमेन्ट खालामथार हेल' गाइसफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामनो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअआव गोदान